हेल' गाइस आं मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर आङो नै फिसालाखौ स्कुलाव लायनो ओंखारलायबाय आरोना डिउटिया बेनोसै आरोना लायना दोनहैनाय बिमाफोरनिया नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो हादो सोरबाफोर आंनि भिडिअ गोदानै फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो लोगोफोर आं दा थांनोसै आरोना फिरफिलिया नेगासिनो नै लिंहरबाय फिरफिलाखौ थांनोसै दायो टाइम जाबायना लोगोफोर लायनायनि जों दायो थांगासिनो नै लोगोफोर नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामसैलाय आरोना बेखायनो आङो भिडिअ लाबोनाय जाबाय लोगोफोर जों ओरै गामिखै फैबाय आरोना हाइरडखै थाङासै दा फिरफिला गाखोनानै आङो फुङाव सिखारनांगौना ओंखायनो उन्दुनो ओंखारो ओमफ्राय फिरफिलायावनो थेनथ'यो आङो फिरफिला गाखोनायखौ गोसोखांदों आरोना आङो लोगोफोर आङो बे फिरफिलायावनो सिमां नुलायनाय दैखाखौसो सासे फैगासिनो दाखालै फिरफिलायावनो थेनथ'नानै सिमां नुबोलायदों आङो लोगोफोर ओमफ्राय मबाइलखौ बिब'नो जासिबायब्रा आङो सिमाङावसो जासिनाय बायदि मोनदों आरोना मोगथाङावनो जासिथारदों ओमफ्राय आजावलायबायब्रा बेहा बिब'आ मिनिगासिनो आजावलायदों बियो उन्दुनो ओंखारखाय फुङावनो सिखारनांगौना ओंखायनो मिनानै खारा आरोना सोरहाबा माने फिरफिला गाखोनायाव थेनथ'बायोआनो जारला जागोन आंजों लोगोफोर नै आं अमा बेदर गोरानखौ नैयाव लाङो आरोना स्कुलनिफ्राय एसे फैनानै मोनो आं बासिनोसै आरोना दायो दाख्लै बिजिनावलाय माथो सुगासिनो आरोना जा गोथावखा दे लोगोफोर अमा बेदरखौ रुनानै सुनानै लाबाय नै लोगोफोर ओमफ्राय आं संनो साराय जानबाय आरोना नै ओमफ्राय नै ओरैहाय आलु एवगासिनो दं आलु फाजाबो एवगासिनो आरोना फिसालानोथ' नांथारगौ नालाय संनोनो बालायलांबाय आलुखौ लोगोफोर ओमफ्राय एवाबानो जाया आरोना नांथारगौ आरोना दालियाखौथ' दहायनो संखानानै दोनखादोंमोन नालाय ओमफ्राय दायो बेदरखौबो आलु फाजाखौबो संनाय जाबाय ना लोगोफोर अमा बेदरखौ संबाय आङो लोगोफोर माला ओंखाम मोनजाबावनो आरोना माम्बार संलाबायनानै जानोसै आरो बेदर बुस्थुआ माम्बार संनो होनबाबो जायाहाय ना गोबाव नांथारगौ आरो आङो हालदै संख्रि होनानै लाजोबखानोसैहाय ओमफ्राय नैबे देनायखौबो हरखानोसै आङो ना आङो सामस लादोंमोन आङो आङो फानलु माबा देना लादोंमोन आरोना नै बेखौ हरजोबखानोसै आं बेदरा गोरानखासो नालाय बेदरा गोरानखासोमोन बिराद मोजां फोरानबाय थायो आरो बियो बिदि स्कुल गनाय टाइमाव बिदि एकथासोआव आरो बेदराबो गोथाव लायो जानो ओमफ्राय नै ओरैहाय आलु एवगासिनो आरोना गुदुं जाबायदांहाय दै होबाय आङो नै आंनि बेदर संनाया मोनबाय आरोना दायो ओमफ्राय नै ओंखामाबो मोनबाय ओमफ्राय आलुआबो मोनबाय आरोना मोनजोब्बाय टाइमाबो जि जाबाय आरोना फैनानैसो संबाय नालाय लोगोफोर 2:30 जालायबाय ओमफ्राय दायो जानोसै आरोना मोनजोब्बाय थ' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन